लोगोफोर नै बेरे फुंजानि मा मैगं दे खोन्थालाय मा मैगं सायदों आङो मा मैगं लोगोफोर सोरनिथिं मा मैगं होनो जोंनाव बेखौ दौस्रेम होनो खैरोम दैरोम माने खैसिब बांद्राय गोखैथार नङा मैथानिफ्राय गोथावसिन दौस्रेमजों मैया ना लाबोनाय दं ना पामफ्लेट मासे गिदिर लाबोदोंमोन लकेल पामफ्लेट मैया माखासे जाबाय दिनैहाय दौस्रेमजों जानोसै माखासे गोथाव संनानै ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांदोलाय दिनैबो नै मोजां गोरलै जि ओंखारदों 20 थाखाम सालायबावसैहाय लोगोफोर दौस्रेमाबो आजिखालि आगोल न'आव दंबा जालायलायामोन दा आरो बायनानै जानायाव जि 20 थाखा मुथा बागानसो खालामसै आं फाननोसै ओमफ्राय गासिबो हाग्रा मैगंआनो दाम जाजोबथारबाय माथो लोगोफोर नायलांदोलाय दिनैबो मादैनि संनाय खावनाय जानाय दौस्रेम मैगं लोगोफोर दौस्रेम मैगं लोगोफोर हेलो गाइस वाव खेबसे खोबगासैनो नै ग्लेब थांखाबाय लोगोफोर दौस्रेम मैगङा बिदिनो मसलि दालिया गोदौ होनसै खोबनानै आरामनो नोंसोरबो ट्राइ खालामनायलाय लोगोफोर दौस्रेम मैगङा बिराद गोथाव मोनजायो ओमफ्राय एम्फौजोंबो सिथोब बिराद गोथाव मोनो आं वाव रोमोदोद' साइस जाथारबाय नै लोगोफोर ग्रेभियाबो जाबाय बेजों जानांगौ नालाय बांद्राय गोबाव संबा नालहे मोनजायोहाय बेखौबो बांद्राय गोबाव संबा मोनबाय संख्रि होनानै खांसै संख्रि खांनोसै होनलायलांबाय हेल' लोगोफोर मादैया ओंखाम जानोसैलाय ओंख्रि गैयाहाय लोगोफोर दिनै नाजोंसो ओमफ्राय पटल भाजानै बानलु लाबाय नै बानलु जा बुरजा लाबाय आं मोदोमलायना जानोसै गोखैजों दौस्रेमजों माबा पामफ्लेट नाजों बिराद गोथाव जाखादों दै लोगोफोर आक्रमन होथारनोसै मादैया ओमफ्राय नोंथांमोनहा सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला अननानै नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ ओंखामाबो दासो मोनथारदोंहाय जानो लुगैनाय हाथारला गोसाथार बानलुआ मोदोमलायदों
बिराद गोथाव जादों। एम्फौ लाथा खान्थि जानाया बेजों बिराद गोथाव जाखायो। एसे बिदिनो बिदै संगो मालाबा जागोन र' बेजोंबो एम्फौ लाथाजोंबो। सु गैयिखाय गोथाव मोनो आं पामफ्लेट नाखौ। लकेलसो गावलायनायसोमोन। अखायानोथ' मारै जाखो माइ गायनाय समाव गायनो मोनगोन ना मोना जाखो। सामफ्रामबो अखा दिनैबो नै हरनिफ्रायनो जि ख्रेब ख्रेब हाबाय थाबाय। सैत्र मास दानसे हाबाय। सैत्र मासावथ' दानसे हाखाबाय आरो नै बैसागआव हागासिनो दं। सा बानलुखौ हाखावनानैसो होदोंहाय रिदि रिदां जादों। हाखावना होबा इन्टारेस्ट जायो। बानलुआ गोसा मोदोमलायो ओमफ्राय बांद्राय गोसाथारबो नङा गोसा। होमबा बानलु जानो हायिफ्रा जानाय नङा। गोखैया बिराद बानलु जायो। गोखै ओंख्रिबाथाय बानलुखौ गोथाव मोनो आं आलुबाबो। दिनै नाजोंसो जाबाय दै लोगोफोर ओमफ्राय गावस्रा नाजों जाबाथाय नायनो बालाय बेदर जाबासो नायो। खम मोनावबा बांद्राय बेदर जानाङा होनो बेदरजों जायाबानो नायनो नागिरा।
buriya goथावलाय goथावथार